नै लोगोफोर, जोंना उफाय गैया, मा खालामनो? बिल्डिं बिल्डिं। माबाबो लेबारबो लानो हाया, बोराय बुरैनो होयो। मावग्राखा जोंहा सानैबो। बेसे? मोनानि आलासि दंफैयो नै लोगोफोर। दोआवसो रुबाय आं दिनै दालिखौ, नै दोआव संनो होननानै। ओमफ्राय ओरै दङ मैथाजों नाजों, मैथा ना दालि जहल। लोगोफोर, मोनानि आलासिनि ओंख्रिया। ओइ मोनानि आलासिफोर, मामि गेलेदों दादाजों, दादाजों गेलेदों। मोनानि आलासि, आयदु आयौ आयौ आयौ, दा बुंबुमा बिदि जायो नामा? मोनानि ए मोनानि आलासिया बिदिसो गेलेदों। नै बे बिथाखौ प्लास्टार होनो नागिरदोंहाय लोगोफोर। ओमफ्राय नै बुस्थुफ्रासो जारला जानोसै। खावसे खावसे होनो नागिरबाय, न' जायगा गैया, अबेहाय थानो नङाबा। नै ओरैबो बुस्थु दं, बावबो बुस्थु दं, बावबो बुस्थु दं। बुस्थु साजायनांगौसो खम जारला जासिगोन। न'आबो मोनामब्रुंजोबसिगोनदां फारसे खालामनानै फारसे थायोबा। ओरै बाहाराव हनै सासे बेरेफुंजानि अन्थाइ बाला साननानै दोनखाबाय नामा? गावनो रोङो नालाय गावनो बानायसिगोन जोंना बाबाया ना मामि? रावखौबो नांलायलायाना सना। बस्थासे सिमेन्टखौ होजोबनांगौ बाव, बिदि खालायलायथारनांगौ आरो। बाव मावनो होननाया 6था जालायबाय। ओमफ्राय आरो बिदिबो आरो नेमा खदालजों बानायजाया। हारसा ए हारसानिफ्राय सोलोंदोंबा बिया हो। आयु मा गोजांस्रुलाबायखो नै, मा जाखो? मा खिनो ओंखारदोंदां? हारसा अबाव हारसा नुनानै गिखो? अन्थाइ सारजोबाय, ओरै खावसेखौ बानायसै। बिदि खालायलायनांगौ आरो हायलाय मा जानांगौ थाथों, खारखागोन उनाव लासैनो फाखा सुबाय थाबानो। सारोबा ओरै खावसेखौ बानायग्रोसिनो, ओरै मानसि थानांगौना, न' गैया, नङाबा जारला जायो। ओइ मा दादां माबाजों गारला हरजागोनबो। ओमफ्राय आं ओरै ब्रेकफास्ट खालायदों लोगोफोर फुंनि। न'आव बयबो ज' जमायैनो थाजोब्बा, रावबो जेरावबो थांनाङाबाथाय आं फुङाव ब्रेकफास्ट बानायनो मोजां मोनो, ब्रेकफास्ट बानायना होयो। जै जुदि बयबो खामानि मावस्रांहैजोबो, न'आव रावबो थाया, होमबाथाय बे ओंखामानोखा, ओंखाम संबाय, ओंखाम जाबाय। ओमफ्राय न'आव बयबो थाजोब्बा बिदि मोनसे नङा मोनसे ब्रेकफास्ट बानायना जाबाय। फिसाजो जानो जानो होनबाय थानायखायनो गुरै खालायदों आङो। फिसाजो जानो जानो आथा जानो आथा जानो होननानै बिबाय थादों नालाय, ओंखायनो अरनो हानायनि गुरै खालायदों। एसे एसे थाव एसे एसेल' होस्रोदों थावखौ। ओरै आवलायखाबाय, थावा एसेल' नालाय, नङाबाथ' फारसेल' सोबखांजोबगोन ना, फारसेल' नांगोन। ओमफ्राय ओरै खालायबाय, होमबानाथ' फारनैबो नांबायना। न'आव जानायालाय खहे खथे खरलेब खरथेबाबो साइस गैयैबाबो सोलियोना। उफु नै आं बारा सावखाङाखैमोन, राननानै हरग्रोनांसिगोनलायनो, जागोरसिनो साया मोनग्रोबाय। मोनबेसे जायो बिसोरबा? आरो मामि दंना मोनथाम, बे मोनथामखौ हैग्रोदो नोंहा। नैबे खावसेखौ जादो, ओमफ्राय नै मोनथाम दङ, थां दा मोनबा जासि हरफिनबावगोन आं। बे ससा ओरै जिङाव लुना लां, लुदो एसे बुरजा लांखा। जाबाय, उफ जाहांबायानो जोंना बिल्डिङा। दिरुं सुगासिनो दं दा, जिं जिं साइड साइड होना लाजोब्बाय बिथाङा। एबार गोसोबायदि फाटा फाटि मावसिगोन बे। आंहाबो एसे मावबायबा जाला, हारसिंना रोगानानै लाबोलाय बानायलाय आरो लायलाय रोगालाय बानायलाय बा हारसिंबा टाइम लायोना। ओमफ्राय सानैबा सासे रोगाग्रा सासे बानायग्राबा बारा खस्थ' जाया, हारसिंबा बारासिन खस्थ' जायो। लिरनो गसिगोन एबार आंहा। लागायग्रोदो दे। लागायखांबाथाय आंबो रोगाफानोसै एसे। ओंख्रिखौ संथ'ला आं, ओंखाम जानखाबाय, दाहाय संसै ओंख्रिखौ। दराब्ला खेवनांबाय नै बांगालफोरनि बायदि। बिसिनाया सेस जाब्रुं जाब्रा जाजोब्बाय नै। ओमफ्राय ब्लकखौनो लाबोनो लाजिलायसिगोन आं न' सिङाव। ओरै खावसे बाननानै दै होनानै दोनबा फिसाजोसो गेलेबाय थागोन नामाथाय दैयाव दै सोमना दोनबा। ओरै फारसेया जागौबा बेयावनो सिमेन्ट बस्थासो थांबाय। नैओरैयावनो सिमेन्ट बस्थासो थांखाबाय आरो ओरैयाव बस्थासो थांबावसिगोन आरो ओरैयाव बस्थानो नांबावगोन। गासै बस्थाब्रै सिमेन्ट नांगोन। बस्थाब्रैया थोबाय नामा दां? ओरैजाय गुसेब जादों जायगाया, ओरैजाय बांसिन गुवारसिन थाबाय जायगाया। ओरै बुस्थु बुस्था दं नालाय बांसिन गुवारसिन थाबाय जायगाया। बिथिं एसेल' खावसेल' माबानाय जाबाय। मानजोब्बाय आंनाव बिरादनो सिमेन्ट दांफेरा माफेरा। मैयाबो अन्थाइ माबाहैनायाव ओरैबायदि मोदोम मानदों। बिमाबो बिफाबो साथामबो, बिमा फिसा बिफा साथामबो खोमायाव सुनैनि खेरा गाननांदों। गैलाबो ग्रोब ग्राब बिदिथ' सिमेन्ट नांगौ आरो बाला अन्थायाबो गोगोम थांखायो माथो। र' लायसां। नै लोगोफोर, जोंना उफाय गैया, मा खालामनो। बिल्डिं बिल्डिं। माबाबो लेबारबो लानो हाया, बोराय बुरैनो होयो। मावग्राखा जोंहा सानैबो। बिसि फिसाजोंनो होयो जोंहा। न' मावाबा लेबार लाजायो, ओरैनो थाखा गारनो। नै उफाय गैया, मा खालामनो आरो ना लोगोफोर। नै लोगोफोर नायदो, जों अबेखौ दालाय होदों। नै बेलाय आइ माथो हाबाय आरो जावलियाफ्रा। हाबाय, बेयावनो सिमेन्ट बस्थासे। बाय हाबजाखासिगोनलै ना? हाबजाया फाग्ला। आया थोद, ओइ मस्ला लगाग्राया सिबाय जोबोर मावथि। न'आव थांफिनो आरो फाग्ला। जोबोर मावथि हिनजावलै आयै, बेबायदि हिनजावखौसो मोननांगौमोन खाफालाव। आयै आयै, बेबायदिखौसो मोननांगौमोन। हौवानि खामानिखौ मावफाग्रा, हौवाजों मावफाग्रा। आयै नै मालाय। रोनो रोनो बेदर मोनजाबायसै 1000जों। एसे मोजां खेब। आयै, बेबायदि मावग्रा हिनजावसो मोननांगौमोनलै, लोखि हिनजाव। आयै आयै। आयौ आयौ, बेयावनो सिमेन्ट बस्थासे खावसेयावनो बस्थाब्रै नांगोन। गासै बस्थाब्रै थोबाव नङा। मोनबेसे लाबोखो? गुवारसिन थाबाय ओरै एसेल'। मोनबेसे लाबोआ मैया? मोननै मोननैल'सो लाबोदों। गैला, मोनसे बाखि मोनसे नांबावगौ। गार'नो लाबोदों नायगं गार'आ। आयौ, सेस। फानग्राया। माथो आयै हौवाफोर बायदि मावनो हाथारो। आयै आयै, माइ सना बानालाय। ओ मिस्त्रि बाबु, एफाले देख अ होथारदों मिस्त्रिया, मासि मोजांलाय। सानजौखौ लाबोफाबाय मैया हरासै मोनालाय। ए, दा लायफिनदो होनबालाय। आं खोन्थाहरनो बावदों नोंनो। दा लायफिनदो। जाथ'बाय, मावग्रोसै। मोदोमा मानजोब्बाय आंना। आयै। बे सिमेन्ट माबायाना दांफेरा। आयै। आयदै हाबाब, सानजौबाथ' संनो बायो आंखौ ओंखाम ओंख्रिखौनो। उफाय गैया गावजों।